Thank you for the purchase. We always try to provide best products at best price to our customer. It just takes 1 minute of your time and your purchase. लोगोफोर आङो फ्लिपकार्टनि माबा सिगाङाव माबा ब्लुटुथ बै माबायाव सोग्राया ब्लग बानायग्राया बेखौ आङो माने माबा खालामदोंमोन आरोना फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन ओमफ्राय सिगांनो खालामनाय फैदोंमोन ओमफ्राय सिगां खालामनाया फैनानै माने अनानो जाया आरोना बुस्थुआ थिग नङा इयो माने गाज्रि फैदों गाज्रि फैनानै आङो बेखौ माबा खालामदो आरोना रिप्लेसमेन्ट बिहरफिनदो गोदान ओमफ्राय गोदान बिहरफिननानै नै दा दहायसो फैदों आरोना नै ओमफ्राय दा नोंथांमोननि सेराव आं बेखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था नै सिगां खालामनाया अनानो जायामोन आं बुहुत इउटुबावबो नायनानै माबादोंमोन आरोना ओमफ्राय जाया गाज्रिसो फैदों मोनसेया मोजां मोनसेया गाज्रि दा नोंथांमोननो दिन्थिनो आरोना ओमफ्राय कानेक्ट खालामनि जायो ना जाया ट्राय नायनि आरोना बेखौ सिगांनाथ' जायाखैमोन ओमफ्राय दायो बेयो जागोन ना जाया नायनि ओमफ्राय सिगांथ' माबाबो हरफादोंमोन चार्जार बिदिनो माबा माबि थुग्रा हरफादोंमोन आरोना ओमफ्राय आं दा नायनि आरोना नायलांबाय था मा हरफादों नायनि नै दायो नायनोसै आङो नै बेनोमोन आरोना लोगोफोर मा हरफादों नायनि र' बेखौ दानि नायनि थाम्फैया माबा बाहेरायाव बिराद थाम्फै जादों गुवाहाटियाव बिदिनोखाना ओमफ्राय रुम सिङाव हाबा आरो जोंनाव हाबा माने माबा खालामनानै दोन सिलिं दंजोबो नालाय सिलिं दं नालाय बेखायनो हाबनो हाया दरजा फांथेजोबो बाहेरायाव बिराद थाम्फै थानो हाया नायनि र' मा हरफादो माबाया आंनिया बे घरिया गोमादोंमोन आरोना ओमफ्राय मोनफिनबाय माबायाव सासे हजों आङो भिडिअ माबा खालामनो थांनायाव गोमाबोदों बेनिफ्राय ओजों जायगानि कारेन्ट थांबाय सेस कारेन्ट थांना होबाय लोगोफोर कारेन्टआ थांदोंमोन ओमफ्राय दायो फैफिनबाय नै नायनोसै आङो मा हरफादो Thank you for the purchase. We always try to provide best products at best price to our customer. It just takes 1 minute of your time and your purchase. इयाव नायना खामनि र' इयाव नायना खामनि इहाय माबा होखादों नै बेहाय नै गावबागाव आइफननिबो दं नै आइफन ओमफ्राय नै बे मोनसे नै बेखौ माबायाव लगायनांगौ आरोना मबाइलनि खिथुआव ओमफ्राय बेयो नै स्पिकार बुंग्रा नै माइक ओमफ्राय मा हरफाबावदो सिगां नैदि हरफायाखैमोन बेफोरबायदि आरोना बिदि हरफायाखैमोन दा नायगोन र' दा नायथ'वा नैखौ नायनो चार्जार आइफननिबो हरफादों नै पिन नैहाय आइफननिबो चार्ज होनो हायो आरोना नै खिथुआव सोनानै नै बिदिबो होनो हायो मा होनो मबाइलजोंथ' आङो दा रेकर्डसो लाबाय नालाय बोरै सोना दिन्थिगोन जादों आरोना मबाइलाव बेखौ आङो कानेक्ट खालामनानै आंनि मबाइलाव जायोना जाया बेनिफ्राय जाबाथाय दिन्थिसिगोन आरोना आं दसे उनाव र' बे नै आइफन नै जि मोजां जाबावोसो नै मार साफा ग्राबनो नै एबार जानायनि भिडिअ खालामनो बिराद हिट जासिगोन आरोना बेयो जानोसै आङो लोगोफोर मा होनो थाइबें कबि टेङा बायगन आलु ओमफ्राय दावदै नै मेथाइबो दं नै मेथाइबो दं नै ओमफ्राय दावदैखौ जिरना लाग्रोनि र' ओमफ्राय पियासखौ हाना लानो र' आं जायगायानो फिसाथार बबे मोनसेखौ माबाखौनो जाबाय बबे मोनसेखौ जाख'नोसो जाबाय आं खानसेया फिसाथार न'आव थांबाथाय आं खानसेखौ एसे गिदिर बायना लानांसिगोन थिखांना जायाबा नै उसुबिदा मोनथारो आङो माबाया गोजौथार नाङा बियो
Hmm. Ngon cái thầu. Thầy em. Ngon cái thầu. Ok mình thử dạo con đất đây. Ya kayak kemarin lebih dong ah. Bisa ini cuma belah di mic. Ada itu bunga nih ada.